थारैनो दिनै जोङो मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादोंमोन बे गोदान फरायसुला फरायसुलि बरायनाय हाबाफारि जिहेथु जोंनि फरायसालिया साइन्स आयदा आरो आर्ट्स आयदा बा आरिमु आयदा बे मोननै बेयो आयदाखौ लानानै जोङो हायार सेकेन्डारिखौ जोङो बेयाव माने जागायनाय जाबाय इतिमध्य देग्लाय बोसोर जोंहा हायार सेकेन्डारियाव फरायसुला फरायसुलिया माने आनजाद होदोंमोन साइन्स आयदायाव गासैबो माने उथ्रिसार जानो हादों दाइनथा गथ' फरायसुला फरायसुलि बिथांमोननि गेजेराव 10था फार्स्ट डिभिजन आरो सानै सेकेन्ड डिभिजन मोननो हादों जियानो देग्लाय जोंहा हायार सेकेन्डारि फाइनाल होगिरिफ्रा 21 जों फरायसुला फरायसुलि जोङो देग्लाय उथ्रिसार जागोन बिदिनो नैबे गोदान जिथु फरायसुला फरायसुलि थिग बिदिनो 15 सानि जों गोजौआव जों मोननो हादों गोदानै जिहेतु हयथ' लासै लासै जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा बांगोन जिहेतु जोंहा 1 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम फरायसुलि अनजिमाया गोबां जियानो दिनै जिथु हाबाफारि लानाय बे हाबाफारिया फुंनिफ्रायनो गाजा गोमजायै मेहेरगोनां जादों जिहेतु जोंनि बे फरायसालियाव गुबुन गुबुन जिहेतु माहारिनि फरायसुला फरायसुलि फरायनो हायो जोङो जिहेतु बर' जायफोरा बिजोंनि फरायसुला फरायसुलि इतिमध्य साइन्स आयदायावथ' हाखायोनो मानो होनबा जोङो बर' एम एल होबाय बा साइन्स जिथुनिखि आयदा बेथ' फिजिक्स केमिस्ट्रि बाय'लजि मेथ्सआ बेथ' इंलिसावनो जोङो फरायनो गोनां जायो जेरावबाबो थिग बेबायदिनो जोङो एम एल हिसाबै बर'खौ जों होबाय बिदिनो अल्टारनेटिभ इंलिस थाबाय आसामिस एम एल थाबाय बेनिफ्राय नैबे आर्ट्स आयदायाव बा आरिमु आयदायाव जोङो एडभान्स बर' बे मोननै साबजेक्टखौ जोङो बर' बिजोंनि गथ'फोरखौ कम्पालसरि खालामबाय थिग इंलिसाथ' थाखाबायनोसै आरो गुबुन गुबुन साबजेक्ट बेफोर थाखाजोब्बाय थ' जोंनि जिथु हाबाफारि बे हाबाफारिया जोङो मोनसे ओरैबायदि माने सिन्था सरथा जों खालामदो जे जायफोर गोदान फरायसुला फरायसुलि बा नैबे जोंनि फरायसालियाव मुं थिसनफैयो गुबुन गुबुन फरायसालियाव फैनानै बेयाव हयथ' बिसोरो जिबायदिहाय माने जोंनि गोजाम थाखानाय फरायसुला फरायसुलिफोरजों माने मोगा मोगि जानो हाया बा बिसोरजों सिनायनाय बा रायलायनाय मानाय बा बिसोरजों माने परिबेखौ मिलायनाया एसे गोब्राब मोनो आरोखि दा दिनैनि बे प्लेटफर्मनि गेजेरजों बिथांमोननि जिथुनिखि गोसोनि साननाय हनाय बा बिसोरनि जिहेतु माने जिबायदि सानदों बा बोरैहाय बे फरायसालियाव मोननानै मा उसुबिदा दङ बेफोरखौ माने खुला भाबै जों प्लेटफर्माव जोङो मन्चखौ जों तयार खालामना होदों थारैनो मोजां जादों जों आरो बेबायदिनो जिहेतु जोंनिया फरायसालियाव गुबुनफोर बायदि सानफ्रोमबो मोनसे इउनिफर्माव जोङो फरायसालि फैबाय थायो खिन्थु जों दिनै मा खालामबाय दिनै जोंनि फरायसालि फरायसुलिखौ 11 थाखोनि फरायसालिफोरखौ गारनानै बादबाखि बा लिडारखौ गारनानै जाबाय केप्टेन स्कुल केप्टेन गारनानै जायफोरा गुबुन गुबुन माहारिनि ड्रेस बा कमिउनिटि गावसोरनि कालचारनि दिन्थिफुंनाय बेखौबो जोङो लादो बे मोनसे बिराद माने बाख्नायथावना बा मोजां मोनदों आरोखि थ' मिसिंफोरा मिसिं ड्रेस गानबाय जोंनि बर'फोरा बर' ड्रेस गानबाय जोंनि गामसा गाननाय फैबाय आर'नाइ लाबाय थिग बेनो गुबुन गुबुन नेपालिफोर फैबाय बिदिनो बिहारिफोर गुबुन गुबुन माने गावबागाव मोनसे ट्रेडिसनेल ड्रेसजों फैबाय बिराद मोजां नुदों आरोखि थ' थारैनो सानदों आङो जिहेतु जोंनि आलासिफोरनि बिबुंथि बे बिबुंथिनि माखासे बाथ्राफोरा बेरखांदों आरोखि हयथ' निस्सय दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव जायफोर बिथांमोना जोंनो सुबुरुन होबाय बा बोसोन होबाय बिबुंथिनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसालियाव बेयो मोनसे मोजां गोहोम खोलैगोन आरो सानो इयुनाव जोंनि फरायसालिनिफ्रायनो डक्टर इन्जिनियार बे ओंखारगोन आरो इतिमध्य जोंनि फरायसालिफोरा बिदिनो जे जाबैनायनिल' इतिमध्य क्वालिफाइ जाखाबाय आरो माखासे डक्टर फरायगासिनो माखासे नैबे फरायनानैनो अफिसारफोरबो जानो हाबाय बे पुलिस आयदा हक आर्मियानो हक डिफेन्स एकाडेमि किसुमान बिथिङाव साख्रि मावनायखौ नुनो मोनबाय बा फोरोंगिरिबो जानो हाबाय जोंनि फरायसालिनिफ्रायनो बेबायदिनो आरो माखासे फरायसुला फरायगासिनो डिग्रि लेभेलाव फरायगासिनो मेजर लानानै थिग बिदि इउनिभार्सिटिफोराव फरायगासिनो मेजर लानानै पिएइचडि खालामगासिनो गुबुन गुबुन माने आयदायाव माने गावसोरनो माने मोनसे कर्स बायदियै माने इयुनाव केरियार जानो बा गावखौनो राफोद फसंनो थाखाय जोंनि फरायसुलिफोरा माने मोजाङै रोखोम बाहागो लादों आरोखि दा सानो आफा इसोर अबंसे जाहाथे हरनो जोंनि फरायसालिफोरा जाहाथे खालि आसामावल' नङा जोंनि सानजारिफोरावल' नङा सारा बुहुमावनो जाहाथे बे आहामबारा बोराइ बाथौ इंराजि फरायसालि बा आहामबारा बाथौ हायार सेकेन्डारिया मुलुगाव मुंदांखा जायो बेखौ मिजिंथिबाय बिदिथ' नङा जोंहा पार्सेन्टेज नङा जोंना 3rd डिभिजनबाबो लानो हायो खिन्थु मेक्सिमाम जोंनाव 3rd डिभिजन फैनो नागिरा 2nd डिभिजन 3rd डिभिजन जोङो इतिमध्य जों सानैसोल' फरायसालिफोर लानानै जोङो आवगायलांनो नागिरदों मानोना जिहेतु गोदान खिन्थु जोङो
फैगौ बोसोराव जोङो एसे गोबाङैनो जों फरायसालि जोङो खाबु होनायनि मोनसे माबा